माने गेलेग्रा गेलेबाय थानो लुबैयो दावहा नांग्राया दावहा नांनो माने गोसो जाबाय थायो बे हिसाबैनो बे पलिटिक्सआबो मोनसे दावहा एक रकम दावहा आरोखि गावखौ प्रतिष्ठित खालामनायनि मोनसे दावहा गावखौ फसंनायनि मोनसे दावहाखा बेबो दा गणतन्त्र देशआव बयहाबो माने गावखौ बानायनानै लानायनि अधिकार दं बे हिसाबै बयबो माने गेलेनो गोसो जायो बे गोसो जानाया माने दाय गोनां नङा दाय गैया जायफ्रानोखि लुबैगोन टिकेट नागिरगोन बिसोरो दायनिगिरि नङा आरोखि दाय गैया गतिके गणतन्त्र देशआव बयहाबो गावनि गोसोखौ प्रकाश खालामनो थाखाय एक्सप्रेस खालामनो थाखाय बयहाबो अधिकार दं बे हिसाबै खालामदों दिनै आंबो खालामदों एखे खोथा सोरबा माने बिनाया जेरै आंबो एखे पर्यायावनो आंबो बिदों गतिके बिनायाव जेबो माने दाय गैया बिथों बयबो दा आंनोनो होथारनांगौ बेबो खोथा नङा जाय माने जोंनि लिडार पार्टिनि लिडार जा मोनसे गोगोम पार्टि दङ बिपिएफ पार्टि दं बे पार्टिनि लिडारा जायखौ होयोब्ला माने मोजां जागोन रायजो राजानि थाखाय मोजां जागोन होननानै सानो बिनोनो होथों आरोखि खारन रायजो राजाखौ लानानै खामानि मावनाया मोनसे गिदिर मोनसे दावहा आं लरेन्स सिस्लारिजों जेनाखै लरेन्सखौ हाथियार खालामनानै आंखौ फेजेनदों आं जेनाखै बेखौ आं बुंलिया पलिटिक्सआ जेब्लायबो माबा नङा माबा मोनसे जायो पलिटिक्सआव जों जुदि गोरोन्थि खालामदोंबा बेबायदिनो माने फेजेनजागोन जोंबो दा रायजो राजा आंखौ फेजेनाखै आं पलिटिकेलि जेनदों लरेन्सआ आंखौ फेजेननो हाया आरो दाबो फेजेननो हाया थांनाय बारावबो आं देरहाखायोमोन खिन्थु आङो सिगाङावनो मिथिखानाय हिसाबै आं चेलेन्जखौ खालामाखै आरोखि बेखौ रायजोआसो बुंगोन ना आंनावथ' गासिबो माने बेबायदि मुखस्थ' गैया बबे खनायाव रायजोआ मा साननानै थाखुमादोंबा रायजो राजायासो बुंनो रोंसिगोन दा रायजो राजानि खाथियाव आंनि एपिल आंनि आबेदन आंनि दरखास्थ' आंनि आर'ज जे रायजो राजाया आंहा माबा मोनसे गोरोन्थि जाबायबा बे गोरोन्थिफोरनि थाखाय आं बिथांमोननि खाथियाव आंनि मा बिहरो आंबो मिथिगौ बे खोथाखौ आं दहायनो होनखाबाय जे सोरबा टिकेट बिनाया बे माने दायनिगिरि नङा बयबो गावखौ माने गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गोसो जायो रायजोनि लिडार जानो लुबैनायाबो गिदिर मोनसे गुन दा बे हिसाबै आं बोरै माने माबा मोनसे बुंनो हाया आङो खिन्थु जोंनि दलनि सायाव जोंनि पार्टिनि सायाव बे सोनारगोन पार्टिया जुदि माने जायखौ होयोबा मोजां जागोन पार्टिनि थाखाय मोजां जागोन होननानै सानो बिनोनो होथों बेयो जोंनि पार्टिनि माने गाहायफोरनि खाथियाव बेयो सोनारबाय हाइकमान्डनि सायाव सोनारबाय बिथांमोनहा मोजाङै सिन्था खालामनानै सिटखौ जाय मोननांगौ जायनो होयोबा मोजां जागोन बेनोनो होथों बेखौ आं खावलायहरबाय